मा बुस्थु बिलाय Ê, ăn bé सैमाया ओंखाम संग्रा हाबो न'आव हाबो नै आं कलगेट लाखाबाय बेखौ दा आं हाथाय मानजिसिगोन मा नाम सैमायालाय बियो किंकं हाथाय मानजिसिगोन नै ब्रासजों होबाय नै बिलाय ब्रासजों होबाय थारमाने बे गेसाव मोनामो मानसि थानाया ब्रासजों होबाय नै होबाय गोजों जाबाय ब्रासजों मानजिबाय नै हाथाया नै होबाय दा ब्रासजों सुखांनानै थुखैनोसै नै नाय खाथियाव होनदो थुखैबाय खावेला लायदो गोदानखौ लाबो सैमाया थुखैयाबा मोजां जाया थुखैबासो मोजां जायो दै मोजांजों गुसुदो खोमायाव हाबगोन जाबाय